उदखारि गाग्लोबनायनि उनाव थासारिया माबादि सोलायदों? भारत सरकारा पहलगामाव उदखारिफोर गाग्लोबनायनि सोमोन्दै माराथन जथुम्माफोर खुंगासिनो दङ। बेराफारसेथिं पाकिस्तानाव मा जानो थांगासिनो दङ बेखौ लानानै गिखांदों। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ पहलगामाव उदखारिफोर गाग्लोबनायखौ भारतनि जिउनि सायाव गाग्लोबनाय होनना बुंदों आरो बेनि गोख्रों फिननाय होनाय जागोन होननानै गोख्रोङै सांग्रांथि होदों। काश्मीरनि पहलगामाव मुगैथाव उदखारि गाग्लोबनाया हादरनाङैनो सोमोनांहोदों। गासै मुलुगानो मिथिगौ दि बे गाग्लोबनायाव पाकिस्तानजों मदद होजानाय उदखारिफोरनि आखाइ दङ। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीनि गोख्रों सांग्रांथि जाथायनि उनाव दासिम गोदानसिन आपडेटआ जादों। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ रोखायै बुंदों दि बे गाग्लोबनायनि आन्दोआव थानाय सुबुंफोरखौ बिसोरनि साननायनिफ्राय गोख्रोंसिन साजा होनाय जागोन। भारतआ अब्लासिम थाद'नाय नङा जेब्लासिम उदखारिफोरनि सिनस्रिया बाया। नखर मन्त्रि अमित शाहआ जम्मु काश्मीर पुलिस आरो गुबुन रैखाथि एजेन्सिफोरनि मावख'गिरिफोरजों फनजों रायज्लायदों आरो काश्मीराव सोलिबाय थानाय उदखारिफोरखौ नागिरनाय हाबाफारिनि सोमोन्दै सोंथि खालामदों। बेनि अनगायैबो सिन्धु दै गोरोबथानि सायाव मिरु सरकारनि गिदिर थिरांथा। मोदी सरकारा पाकिस्तानजों सिन्धु दै गोरोबथाखौ दोनथ'बाय। बेनि उनाव मिरु दै मोब्लिब गोहो मन्त्रि सीआर पाटिला मन्त्रि बिफाननि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरजों मोनसे सावरायमेल खुंदों। बेल' नङा, भारतआ थाबैनो अटारी सिमायाव जानाय बिटिं रिट्रिट फोरबोखौ दोनथ'नो थाखाय मोनसे नेमखान्थियारि बिथोन जारि खालामगोन। बेजों लोगोसेनो भारतआ पाकिस्ताननि गोजौ थाखोनि राजथान्दैखौ दिल्लीयाव लिंहरदों आरो बिथांनो मोनसे पार्सना नन ग्रेटा नट गथायदोंमोन, जाय रौनिया राजथान्दैफोरखौ होखारनायनि नेरसोन। बेजों लोगोसेनो जम्मु काश्मीर आयेन आफादनि मोनसे जर'खा जथुम्माखौ 28 एप्रिलाव लिंहरनाय जादों, जेराव रैखाथि थासारि आरो राजखान्थियारि मावख'गिरिफोरनि सायाव सावरायनाय जागोन। गुबुन फारसेथिं आमेरिकाया गावनि नोगोरारिफोरखौ काश्मीराव दावबायहैयैनि बिथोन होदों आरो पेन्टागननि बारग' मावख'गिरि माइकेल रुबिनआ बुंदों दि भारतआ पाकिस्तान आरो बेनि आईएसआईनि बेरेखायै रोखोमसे गोख्रों राहा लानांगौ जेरै इजराइलआ हामासनि बेरेखायै लादोंमोन। Friends, today from the soil of Bihar, I say to the whole world, India will identify, track and punish every terrorist and their backers. We will pursue them to the ends of the earth. India's spirit will never be broken by terrorism. Terrorism will not go unpunished. Every effort will be made to ensure that justice is done. The entire nation is firm in this resolve. Everyone who believes in humanity is with us. I thank the people of various countries and their leaders who have stood with us in these times.